गिबि गिबियावनो मिडिया बिथांमोननिसिम साबायखर जासिबाय आरो दिनैहाय बेयाव जों प्रेस मिट लेंदों। दा बे प्रेस मिटआवहाय जोंनिनो BSU नि मानव गेदेर आफादगिरि सोगोमसार ब्रह्म आरो सोगोमसार बसुमतारी आरो जन जुबिदास इस्लारि जोंनि क'क्राझार जिल्ला Youth BPF नि गाहाय नेहाथारि आरो BSU नि क'क्राझार जिल्लानि आफादगिरि जोंसार मुसाहारि आरो इउथनि भाइस प्रेसिडेन्ट मार्टिन बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफोर दङ आरो क'क्राझार जिल्लानि सासे नेहाथारि देरहासार ब्रह्म। दिनैहाय बे प्रेस मिट लेंनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि डिपुटि चिफ बारग'नाय मानव गेदेर खाम्फा बरगयारी बिथांखौ साननैसो सिगांनिफ्रायनो पृथ्वीराज देबमेस होननाय सासे बेक्तिया दिनै गाज्रि रावजों सोंखारिबाय थादों। जोंनि BPF दोलोखौ बायदिसिना रावजों गाज्रि रावजों सोंखारिबाय थादों। बिनि फिनजाथाय होनो थाखाय दिनै बे प्रेस मिटखौ लेंनाय जादों। दा बेवहाय जोङो Youth BPF हिसाबै आरो BSU हिसाबै जोङो थोंजोङै बिथांखौ सोंखारिनो लुबैदों जे बिथाङा बेबादि गाज्रि रावनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो आरो जोंनि डिपुटि चिफ बारग'नाय मानव गेदेर खाम्फा बरगयारिखौ जाहाथे सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थायो। बिथांखौ जे गाज्रि रावजों अपमान खालामदों सासे जोंनि BTC सोरजिग्रा हाग्रामा महिलारि सारजों आगदा आखि थाफानानै BTC खौ दिनै जोनोम होबोनाय बे बिथांखौ गाज्रि रावजों रायबाय थादों आरो गावखौ पृथ्वीराज देशआ गावखौ राजकुमार बुंनानै जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जे बिथाङा जेरैखिजाया BPF निफ्राय टिकेट मोननानै इलेक्सन गेलेगोन बायदिसिना बुंबाय थादों। नाथाय बिथाङाबो सासे माने जनसाधारन हिसाबै बा इन्डियान सिटिजेन हिसाबै BPF दोलोआव MP नि थाखाय क'क्राझार नाम्बार 1 ST समस्तिनिफ्राय बिथाङाबो टिकेट बिदों। दा बे टिकेटखौ बयबो बिनो हायो, आंबो बिनो हायोमोन बा सोरबा सोगोमसार सोरबा देरहासार बयबो बिनो हायो। जोंहा नियम खालामना होदों मा जाय गेलेनो लुबैदों दरखास्त' होनो हागोन। दा बिथाङाबो गावनि दरखास्त'खौ होदों हिसाबै जोङो बे केन्डिडेटसनि लिस्टसो बानायदों। जों बेखौ पेनेलावबो लाबोखायाखै। दा जोङो बिथाङा गावखौ केन्डिडेट जागोन मागोन होननानै दिनै हाग्रामा सारखौ बायदिसिना बुंनानै खाम्फा बरगयारी सारखौ बायदिसिना बुंनानै बिथांनि जे देहायाव बिथांनि सरित्रआव गाज्रि माने फुनदेरनानै बिथांखौ जाहाथे पाब्लिकफोरजों गाज्रि मोनजाहोनो हायो, पाब्लिकफोरनिफ्राय जाहाथे गाज्रि इमेज बानायनो हायो, बेखौ बिथाङा खायदा खालामनानै बायदि रोखोम रावजों बिथाङा सोंखारिबाय थादों। दा दिनैहाय जों नायबाय थादों, जोङो सालिजारि खालामबाय थादों जे जोंनि टप टु बटम BPF आव जोंहा बुथ कमिटिनिफ्राय आराम्भ खालामनानै सेन्ट्रेल कमिटि दं। दा बे साफ्रोमबो जोंनि क'क्राझार समस्तिनि वार्कारफोर बा रायजो राजाफोर दिनै रावबो पृथ्वीराज मेसदेबनि मुं लायाखै जे बिथांनो टिकेट होयोब्लानो जे BPF दोलोआव माने रावबो भट होआ मा बिदि तृणमूल पर्यायनिफ्राय जों रिपर्ट मोननाय जादों। गतिके बिनि नामानो दिनैनि बे पेनेलिस्टआव फैखाया। दा गतिके बिथाङा मिथिखादों खोमा हयथ' गावनि नामा फैखानाय नंला, लिस्टआव फैखानाय नंला, गाव केन्डिडेट सार मोनखानाय नंला। बिनिखायनो BPF दोलोखौ मोनसे गाज्रि इमेज बानायलांनानै जाहाथे बे दोलोनिफ्राय गाव आनज्रायलांनो हायो, BPF दोलोखौ हाखराव जोख्लायलांनायनि मोनसे परिबेस जाहाथे बे बानायनो हायो, बेखौ नाजाबाय थादों बिथाङा। आं बिथांखौ खावलायगोन बेबादिनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो। नाथाय बिथांखौ माबोरै पेनेल लिस्टआव लाबोनाय जादों? पेनेल नङा, केन्डिडेट लिस्ट, पेनेलिस्टनि खोथा गैया बे। दा बयबो होनो हायो। जोंनि मानव गेदेर BPF नि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे सोर टिकेट बियो दरखास्त'खौ होखानांसिगौ आरो बेबादिनो थांनाय कालाइगावआव जानाय 84 CWC सिटिंआव बे दरखास्त' गांथामखौ मोननाय जादों। जे गांसेया जाहैबाय जोंनिनो बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी, नैथियाव दं आब' प्रमिला रानी ब्रह्म बारग' मन्त्रि आसाम, आरो नैबे पृथ्वीराज देबमेसआबो गावनि दरखास्त'खौ होफादों हिसाबै बे माने केन्डिडेट सार एसपायरेन्ट केन्डिडेट हिसाबै बिथांमोननि लिस्टखौ लाबोनाय जादों। दा बिथांनि सरित्रनि सायाव जेब्लानाखि जों टिकेट होगोन, दा बिनि सायावसो बिनि आखल आखु बिनि सरित्रनि सायाव बिजिरनाय जागोन। दा जोंहा CWC मिटिं दिनै 16 तारिखआव लेंदों बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव। दा बेवहाय जों टिकेटखौ डिक्लेयार होगासिगोन। दा बिनि सरित्रखौ दिनै माने जोंनि टिकेट डिक्लेयारनि दिन घोषणा जानायनि सिगांनो बिथाङा बायदि रावजों दिनै सोंखारिनाय मानाय बिथाङा गावनि गाज्रि सरित्रखौ देखायना लाखाबाय। बिदि सासे पलिटिसियान जानो हाया, रायजो राजादे गावखौ आजावनाय नङा, बिनि बुंनाय खोथानिफ्रायनो दिनै मिथियो। गतिके बे जोंनि केन्डिडेट सारनि पेनेल लिस्ट नङा, बे जाय दरखास्त' होदों बिनि एलफाबेटिकेल जों सिरियाल नाम्बार होदों। दा बेबादि हिसाबै बिनि नामा 3 नाम्बाराव थाफैदों। दा बे हिसाबैनो दिनै माबाया
बे केन्डिडेट्सआ लिस्टआ ओंखारदों दा पेनेलाव जों दिनै खावलायगोन जाहाथे बिनि लिस्टखौ होआ जों दिनैहाय इउथ BPF हिसाबै BSU हिसाबै दिनै जोंनि हाइकमान्डखौ जों खावलायहरो जाहाथे पेनेल लिस्टनिफ्राय जाहाथे बिनि नामखौ बोखारो नङाबा जोंहा पार्टियाव मोनसे गाज्रि इमेज फैगोन बेबादि गाज्रि सरित्र जाय सरित्रखौ माने खुनु बड'लेण्ड बासिया मिथियै गैया सारा आसामनि मानसिया मिथियै बाखि गैया बिनि आखल आखुखौ बयबो मिथिखागौ ससियेल मिडियायाव दाबो बिनि फटकफ्रा मालाबा ओंखारो मालाबा अनेकथा रोखोमनि बिनि फटक बेफोरखौ बयबो नुजोबखाबाय आं बेखौ बुंनो थांला दा बयबो दिनै मिथिजोबगौ दा गतिके रायजो राजाफ्रा बिसार बिबेसना खालामनायनि गेजेरजों जोंनो खोमा खोमा बुंहरदों जाहाथे बिनि नामखौ पेनेलिस्टनिफ्राय बोखारो दा गतिके आंबो दिनै इउथ आरो BSUनि जानानै बिथांनि नामखौ पेनेलिस्टनिफ्राय बोखारनानै जाहाथे बै सानै बेक्ति दंबावो आब' प्रमिला रानी ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी बे सानैनि गेजेरनिफ्राय जाहाथे सोरबा सासेनि नामखौ जाहाथे घोषणा खालामो आं फिननाय होनायनि खुनु खोथा गैया बेवहाय जोंहा संगठननि मोनसे डिसिप्लिन दङ बे गावनि बे गाज्रि गाज्रि आखुआवनो टिकेट मोननांगौबा मोनहैनाय नंला बे दा बिनि केरेक्टारनि सायाव जोंहा डिसकासन जाबाय दा दिनैहाय एसे आगोलावबो जोंनि गासै 9था सेल दं जोंहा 9था सेलनिफ्राय दिनै बेहाय बेंगलि सेल माइन'रिटि सेल हिन्दी भाषी सेल सुत्रधर सेल आदिबासि सेल आरो राभा सेल गोबांथार सेल गासै 9था सेल दङ बे सेलनि गासिबो आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोना प्रेस मिट खालामबाय जाहाथे बे प्रिटिभिराज देबमेसनि नामा जाहाथे पेनेलिस्टआव फैनो मोना आरो बिनि नामाव सर्सा जानो नाङा टिकेट होनाया दिनै बयबो रिकुवेस्ट खालामदों दा बिनि सायाव हयथ' जोंनि आफादगिरि बा जायफोर माने जोंना बै कोर कमिटि मेम्बार जायफोर टिकेट सेलेक्सन खालामग्रा केन्डिडेट सेलेक्सन खालामग्रा बिथांमोना निस्सय बे बाथ्राखौ सानगोन आरो जोंबो इउथ आरो BSUनिफ्राय बेखौनो खावलायहरदों जाहाथे बिथांमोनहा जोंनि हाइकमान्डआ जाहाथे प्रिटिभिराज मेट देशनि जाहाथे मुंखौ लाया केन्डिडेट बासिनाय समाव जाहाथे बेखौ बिथांमोनाबो जाहाथे गुरुत्व लायो बेखौ जों खावलायहरदों खावलायनो लुबैदों जोंनि साफ्रोमबो BTC बासि रायजोफोरखौ हारसायानो जा बर'आनो जा बा जेखि जाथियानो जाया रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानो नाङा जों सासे मोजां बेक्तिखौनो घोषणा होगोन आसा खालामनानै दङ आरो निस्सय जोंनि हाइकमान्डआ मानिगोन जोंनि जे लुबैनायखौ बेखायनो सोरबा प्रिटिभिराज देबमेसनि बाथ्रा लानानै जोंनि समाजाव गोनो गोथो लाबोनो नाङा जोङो थिगैनो दङ थिगैनो थाबाय था खामानि मावबाय था जोंनि तृणमूल पर्यायनि वार्कारफ्रा बुथ लेभेलनि वार्कार प्राइमारि लेभेल आरो ब्लक लेभेलनि वार्कारफ्रा खामानि मावबाय था बिनि थाखाय गोनो गोथो जानो नाङा जों सासे मोजां बेक्तिखौनो मोनगोन जोंहा आसा दङ आरो बेखौ नोंथांमोना फैबाय थानाय 16 थारिखआव बाथौ खेराइ रेजर्टआव जे जानो गोनां CWC सेटिं बिनि गेजेरजों केन्डिडेटनि मुंखौबो मोनगोन आरो जों मोनसे रंजानायनि फेस्टिभेल हिसाबै जोङो केन्डिडेटखौ जों बरायनो हागोन दा बयखौबो आं खावलायहरदों जाहाथे बे खाबुखौ बयबो लायो BPF दोलोनि बिजाथि केन्डिडेट बिग्रा साथाम बेक्तिनि गेजेराव बिसेसके प्रमिला रानी ब्रह्म खाम्फा बरगयारी आरो प्रिटिराज नारायण देबमेस बे साथामनि गेजेराव BPF दोलोनिफ्राय टिकेटखौ सोर मोनगोन मोना बेखौ लानानै प्रिटिराज नारायण देबमेसनिफ्राय BPF दोलोनि सासे केन्डिडेट बिग्रा खाम्फा बरगयारी मानव गेदेर BTCनि आगोलनि डिपुटि चिफ बिथांनि सायाव बायदिसिना गाज्रि खोथा बुंनायखौ बिथांनि इमेजखौ गाज्रि खालामनो नागिरनायखौ जोङो मिडिया बा ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ जों बेखौ बड'लेण्ड फरायसा आफाद BSUनिफ्राय गोख्रों रावजों सोंखारियो BPF दोलोनि फ्राय जायफ्रा टिकेट बिदों बेखौ सोर मोनगोन टिकेटखौ सोर मोना बेखौ सावरायलायनायनि गेजेरजोंसो मोनसे प्रट'कलनि गेजेरजों थांनानै CWC सेन्ट्रेल वार्किं कमिटि 16 थारिखआव लादों बाहायसो डिक्लेयार खालामनाय जागोन दा बेनि आगोलनो सोरबाया गावखौनो टिकेट मोनगोन होननानै सोरबा सासे टिकेट दाबिदार खालामग्रा BPF दोलोनि केन्डिडेटखौ गाज्रि बुंनाय मुं सुनाय बेबायदि खामानिखौ जोङो निन्दा खालामो आरो बियो जोंनि दोलोनि थाखाय मोजां नङा जों बेखौ दिनै फोरमायहरदों आरो जाय बिथाङा BPF दोलोनिफ्राय केन्डिडेट लुबैदों बिजाथि लुबैदों प्रिटिराज नारायण देबमेसआ बेबायदि बुंनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ खारन BPF दोलोआ मोनसे डिसिप्लिन प्रट'कलजों सोलिग्रा दोलो दा बाहाय टिकेटआ सोर मोनगोन मोनहा बेखौ जोंनि दोलोनि गेजेराव सावरायलायनानै आनएनिमास भाबैसो बेखौ डिक्लेयार खालामनाय जागोन दा बेनि आगोलनो बिथाङा
गावनो टिकेट मोनथारगोन होननानै जानला मोनला दस्रा टिकेट लुबैग्रा बिजाथिखौ सोंखारिबाय थानाय बुंबाय थानाया थिग जायाखै। आरो BPF दोलोनि गासैबो नेतानिफ्राय लानानै कर्मिसिम बिथांनि बेबायदि बाथ्रा बुंनायफ्राव बयबो रागा जोंदों। दा जों बिथांखौ खावलायगोन आरोबाव जाहाथे दिनैनिफ्राय गुबुन बिजाथि जायानाखि BPF दोलोनिफ्राय टिकेट लुबैयो बेखौ गाज्रि भाषाजों गाज्रि खामानिजों सोंखारिया बा मान आघात लाबोआ मानावहाय बेखौ जों खावलायबाय। आरो BPF दोलोनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारियानो जा बा गासिबो गोजौ लेभेलनि जायफ्रानाखि पलिसि मेकिं कर कमिटियाव डिसिसन लायो बिथांमोननिसिमबो जोंनि मोनसे खावलायनाय जाहाथे बिथांमोनाबो सानै हयै जाय मानसिया जोंनि BTCनि गासैबो रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावनो हागोन बेबायदि व्यक्तिखौसो जाहाथे दोलोनि गेजेराव सावरायलायनानै टिकेटखौ होयो जोङो बेखौ खावलायहरनाय थाबाय। आरो जों आसा खालामो फैबाय थानाय समाव जोंनि BPF दोलोनिफ्राय जाय व्यक्तियानो टिकेट मोना मानो बिथाङा BTC बासिनि गासैबो रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन जों बेखौ आसा खालामदों। आरो नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो डालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।